हाय लोगोफोर फैलायबाय आङो दिनैनि बे सानडे कमेन्टजों लोगोसे आरो गोदान टपिक आं नोंथांमोननो मैया मोनसे भिडिअ नागिरनायाव माखासे नोंथांमोना कमेन्ट खालामदों आं जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोन बिदिनो आरो हास्थायबावो जायफोर आंखौ कमेन्ट खालामदों नोंथांमोना जुदि आरो नोंथांमोननि फट'खौ होजानो लुगैदोंबा नोंथांमोना डिसक्रिप्शनाव आंनि बे वाट्सएप नाम्बाराव नोंथांमोना फट'खौ हरनो हागोन आरो लोगोसे कमेन्टखौबो हरनो हायो दा नोंथांमोनजों बेनो कमेन्टनि बिखयबो माखासे बाथ्रा रायज्लायगोन आरो नोंथांमोनाव आं मोनसे कुइसन सोंनायखौबो आं नोंथांमोनजों रायज्लायगोन मोननै दा बेनो आरो आं गिबियाव माखौ लाग्रोनो सानो होनब्ला नोंथांमोननि कमेन्टखौनो आं फरायग्रोनोसै माखासे बेनो आं एसे सर्ट खालामगोन कमेन्टखौ माब्रै होनब्ला नङाबा भिडिअआ गोलाव जागोन बेनिखायनो आं एसे सुंद' नोंथांमोननो फोरमायलांसै दा जाबाबो जायाबो नोंथांमोननि दा आं फरायना होनोसै आरो आं जा बुंनांगौ नोंथांमोननो खिन्थानोसै होमबा आं जागालांसै गिबियावनो जोबोद गोजोननाय मोनदों आं नोंथांमोनजों बेबायदि कमेन्ट गेलेलायनायखौ आरोना गिबियावनो दा मोनदों नालाय गिबियावनो गलाब बाग्लारि मोजां मोनो आदा आइ लाभ इउ इउर चेनेल थेंक इउ भेरि माच आरो लिरबावदों बिथाङानो गलाब बाग्लारियानो लिरग्रा मोनसे गोमोरलांनाय खोथाखौ साननो नाङा आदा जौगालांनोसो साननांगौ इसोरा सहाय खालामगोन गुड ब्लेस इउ जोबोद मोजां मोनदों नोंथांमोन आंनाबो जाखिनि आंनि साननायनि गियानखौ आङो मैल' मोनाबाबो नोंथांमोननो बुंना होनायखौ आं मैल' मोनो आरो नोंथांमोननो बुंना होनायाव आंबो माने आंखौ सोलायनो हानाय आंबो मोनसे गावखौनो जौगानो हानाय बा नोंथांमोननि बुंनायखौ मोननानै आंनि गोसोआ माने आगबारायनो सानो आं नाजागोन नोंथांमोननि माने सापर्टखौ आं लुगैयो आरो बेनो आरोना जुदि नोंथांमोना आंनि बुंनाय रावनिफ्राय नोंथांमोना जेन एसेबाबो नोंथांमोना गियान मोनो आरो सोलायनो हायो बेनिखायसो आं बेफोरबायदि भिडिअजों नोंथांमोननो माखासे खोथा लाना फैयो आरो बाथ्रा बुङो आरो नेक्स्टआव जाबाय लाभ इउ टु बिथांनि नामानो लाभ इउ टु बिथांखौबो खिन्थानो सानदों बिथाङा लिरदों आंखौ आंबो दं आदा नोंजोंनो लोगोआव थेंक इउ आरो नेक्स्ट बिदय ब्रह्म न' ब्रादार इउ आर नट दिस फाल्स आं बेखौ बारा बुजि मोनासै आंबो बारा इंलिस रोङा दे आइ लाइक टु इउ भिडिअ बाट स' नाइस इउर स्पिच थेंक इउ आं नोंथांखौबो थेंक इउ होनबाय आं आरो नाजाबावगोन आरो नेक्स्टआव मानो मोजां मोना जानो ब्र नोंखौ जों हाजासे सुपार खालामबाय थागोन आरो गोमालांनाय बाथ्राखौ खुगायाव दाला प्लिज ब्र आरो जोंनि प्रिथिबियाव मोन 195 काउन्ट्रि एबा हादोरसा दं जादोंना जायाखै आदा अब्लाबो बुंबाय बेनो नोंथां दा नोंथांनि बेलायावनो आं बेखौ बुंनो गोनांबो जाना फैदों माखासे बाथ्राखौ नोंथाङा आंखौ मोजाङानो खोथा बुंदों मा होनदों मानो मोजां मोना जानो ब्र बे बाथ्राखौ बुंदोंमोन बेनो आरोना आं माने गोसोआव एसे बोरैबा मोननानै माने मोजां मोनो ना मोना आंनि बुंनायफोरखौ आरो आं भिडिअ जाखिनि कन्टेन्ट लाना फैयो नोंथांमोननि थाखाय इन्ट्रेस्ट नंगौ ना नङा बेखौ आं गोसोआव सानो बेनिखायनो आंनाव भिउ फैया नामा साबस्क्राइब फैया नामा बेफोरबायदि गोसोआव फैयो आरो आं गेजेर दुखु मोनो आरो जेसेबांनाखि जोंनि भिडिअखौ नायोना बेसेबांनो जोंनि गोसोआ खुसि मोनो आरोना आंनि भिडिअ बानायनायखौ मोजां मोनदों होमबा बेफोरबायदि टपिकजोंनो आरो बानायलांगौ बेफोरबायदि हास्थायनाय फैयो आरो आङो दा बेनो नोंथांमोननाव आरो आं कमेन्ट लुगैबावो नेक्स्ट सानडेनि थाखाय नोंथांमोना आंखौ बा आंनि भिडिअखौ माबायदि जाजानो लुगैयो आं मा टपिकआव बानायनांगौ नोंथांमोना आंनो मोनसे कमेन्ट खालामना आंखौ सोंहरफिननो हागोन नोंथांमोननि लुगैनाय बायदि आं खालामनो हायो आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट होबानो आं नोंथांमोननि बायदि जेबो एन्टारटेनमेन्टबो हायो आं टेक्न'लजि माबा मोनसे केटेगरि टेक्न'लजिनि मोनसेबो केटेगरिबो आं बेफोरबायदियावबो हाजोबो गासैबो हाजोबो खिन्थु आं दा नैबे हारिनि थाखाय आंनि माखासे भिडिअ आं लाना फैयो आरोना बेनो माखासे बाथ्राया दा बेनो आरो दा सानो आरो आं मालाबा भिउ फैयाबा बेफोरबायदि गोसोआव सानबाय थायो आरो ओंखायनो आं जा आंखौ सापर्ट खालामबा आं नोंथांमोनजोंनो थाबाय थागोन आरो आंखौ सापर्ट खालामाबा आं बे इउटुब चेनेलखौ लाना माला बेखायनो आङो बे इउटुब चेनेलनिफ्राय गोमोरलांगोन होनना बुंदोंमोन आरो नोंथांमोन माने आं जिउखौ फोजोबनायनि खोथाखौ बुङाखै माने आं इउटुबाव नुजाला बेफोरबायदि आं दुखु नाङो आरो सम लाना बे टिभि क्रिएसननिफ्राय हाजासे थेंक इउ आरो नैबे जोंनि प्रिथिबियाव बेसेबां काउन्ट्रि दङ बेखौ आं नेक्स्ट नैबे कमेन्ट फरायजोबखांनायनि उनाव नोंथांमोननो खिन्थागोन निरन्जन बर' आं दं आदा नोंजों सापर्ट थेंक इउ भेरि माच ओमफ्राय मोनसे कुइसन जोबोद एकदम
बिनो सोमखोर बसुमतारिया होनदों एकदम कुइसनखौनो आं मा बुंबावनो सानदों आरोना आदा नों इउटुबनि अनगा मा खामानि मावो आं फरायना होजोबदों आरो नों बबेनि आरो मा डिस्ट्रिक्टनि आरो नोंनि थार मुङा मा आरो नों हाबा जाबाय नामा आरो बेसेबां फरायखो आरो बे जोनोमाव मा थांखि दं बिनि रिप्लाइखौ नेनानै थाबाय आदा आयौ एफा बुरजालै नोंथांमोन सोमखोर बसुमतारि आं बबे मोनसेखौ फिननाय होबावनो नोंथांनि सोंनायाथ' बिराद बुरजा बेखौ खिन्थानांगौबा भिडिअ एसे लावगोन नाथाय नोंनि माखासे टपिकखौ आङो आरो नेक्स्ट सानदेआव नाजाबावनि नङाबा नैबे सप्तानि गेजेरावनो आङो नागारनोबो होनो हागौ बिनि माखासे फुल डिटेल्सखौ दा बेनो आरो नोंथांमोनाबो आंनिफ्राय गासिबो मिथिजोबनो लुगैयो आंनि लाइफखौ आं दा सानथ'वाखैमोन आंनि लाइफखौ आं फुरा खिन्थाजोबनो जेब्ला आंनि इउटुब चेनेला जौगागोन अब्ला गोबां मानसि जागोन आंखौ बुरजा मानसि नायग्रा जागोन अब्ला फुरा आंनि लाइफखौ आं खिन्थानो मिथिहोनो आं बेफोरबायदिसो सानदोंमोन दा नोंथाङा आंखौ बेखिनि माबायावनो नोंथांमोन आंखौ बेफोरबायदि कुइसन सोंनाय हिसाबै आं माखासे बुङाब्लाबो गाज्रि जागोन आरो बुंना होबा नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन दा बेनो आं इउटुबनि अनगा बाहेरायाव खामानि मावना जायो आंहा न'आव थोजासे हाबां गैया आरो दा गैयैखायसो आंबो इउटुब चेनेलाव आंबो जानो गैयैखायसो बा जेबो माखासे राहा गैयैखायसो आंबो दा इउटुब चेनेलाव फैदों थाखानायबा जानो थाखानायबा आं बेफोरबायदि इउटुब चेनेलाव फैनाय नामा दा बेनिखायनो गरसे गरनै मोनजागोन नामा होननानै आं दा चेनेलाव फैदों बेनो आरो माखासे आं बेनो आरो बाहेरायाव खामानि मावना जाग्रासो जायगाफ्रावबो आरो थोजासे आंहा नांगौ बायदि गैया बेनिखायनो बाहेरायाव थांनानै मावना जायो आरो न'खरखौ सालायो आरो मोनसे बाथ्रायानो जादों नों बबेनि आरो मा डिस्ट्रिक्टनि आङो डिस्ट्रिक्टआ सनितपुर थानाय जायगाफोरखौथ' बहा नङा होमबा धेकियाजुलि ओमफ्राय बाथेजपुर होनोबाथ' हालामखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय आरो बेनो आरो आंनि जायगा एलखाया आरो नों हाबा जाबाय नामा नोंथां आंनि बे पार्सनेल लाइफखौ आं दानो खोन्थाथ'वा आं हाबा जाथ'नाय जायाखै नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ जौगाहोनो होगोन बे फिननायखौ आं सानसेयाव लाना फैगोन नोंथांनि गेजेराव आरो बेसेबां फरायखो नोंथां आङो 10सिम फरायदोंमोन नाथाय आं सार्टिफिकेटखौ हरनो हायि जाबाय आरो एसे थाखा फैसानि जाहोनाव आङो गारनांगौ जाना फैबाय नङाबा आङो मेट्रिक एग्जाम हैनो मोनसिगौमोन बेनिखायनो आङो आधा ससेयाव 10आवनो गारनांगौ जाबाय नङाबा आंबो गोसो दंमोन मेट्रिक एग्जाम होनो आरो आं लेखा फरायनाय गारहोजानानै बोसोरसे दुखु जादों आं हले आं खिन्थाना लाबाय दानि समावथ' आं लोंला जाला बारा खालामा माबा खालामखायानो आङो सेंग्रा समाव आङो लेखा गारहोजायो अब्ला थिग जुमाय सिगारेट सोबनानै फाग्ला बादि जादों आं फरायनो मोनैनि थाखाय बेखौलाय आं नोंथांमोना रोखा खोन्थायो बिनि उनाव आङो गोदाव सोराव बिदिनो न'आव थायासै बिदिनो चेन्नाइ बेंगालर बिदि मावहैलाबायबाय बिदिनो बिमा बिफाया आंखौ फुरा खालामना होनो हायासै आरो फरायनायनि थाखाय बेनो आरो बे जोनोमाव मा थांखि दं आंनि थांखिया बेनो दा आं नोंथांमोनजों जिखिनि दा इउटुब चेनेलाव नुजादों आं नोंथांमोनजों बा माखासे जोंनि माखासे हारिनि माखासे जेंना जेंसिफोरखौ आङो आंनि आन्दाजजों आंनि नलेजजों आं नोंथांमोननो मोनसेबाबो आंनि बुंनाय रावजों मानसिफ्रा सोलायनो हागोन आरो एसेबाबो गियान मोनगोन बिनि थाखाय आं दा बेयावनो थांखि लाबाय इउटुबजों नोंथांमोन सापर्ट मोनबाय थायोब्ला बिनि रिप्लाइखौ नेनानै थाबाय आदा थेंक इउ दा आं नोंथांनो फोरमायजोब्बाय बेखिनियानो आरो नेक्स्टआव देरहासात बसुमतारि मोजां मोनो आं आदा थेंक इउ भेरि माच आरो नेक्स्टआव सिसिला नार्जारि आंबो सिसिला नार्जारिनि इउटुब चेनेलखौ नायो नोंबो आंखौ नायगौ ओंखायनो बेफोरबायदि कमेन्टखौ होनो हादों थेंक इउ जोबोद गोजोननाय मोनो मोजां मोनो अनो आदा थेंक इउ सिस्टारनिसिम आरो नेक्स्टआव जयन्ति बर' मिनिङा जायाखै दे होमब्लाबो खिन्थाहरबाय एसे थि खालामना लाबानो जाबाय उपाधिखौ मोजांखौनो नाङो आदा मानो मोजां मोना जानो थेंक इउ नोंथांमोननि अननायानो थोजासे आंनाव गोसोआव थाबाय थाथों आरो आंबो सानो नोंथांमोनजोंनो बेबायदि नुजानानै नोंथांमोनजोंनो लोगो थाबाय थागोन आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन आरो बेखिनिल'मोन माखासे कमेन्टआ दा आरो नोंथांमोना बेखौनो खिन्थानो सानबावो माखासे आं मोननै कुइसन लाना फैदोंमोन नालाय दा नेक्स्टआनो जादों आं सोंदोंमोन नालाय बे बुहुमा बेसेबां काउन्ट्रि एबा बेसेबां हादर दं होननानै बुंनायाव दा बे मिनिं माखासे बा बिनि बिखया माखासे आं बुंनो सानदों ना सासे बिथाङा कमेन्टआव लिरदोंमोन PB क्रेक्सन बिथाङा होनदों
बे काउन्ट्रियाव 195 दं होननानै खिन्थु राइटबो होनजायो खिन्थु एसे प्रब्लेम दङ जोंनि माने आं जाखिनि नै नोंथांमोन नायनो हागोन नोंथांमोना एसे उल्था नुबाय जानांगौ नै माने बेयो जिखिनि गुगोलाव होदों नालाय आं बायनानैसो नायदों नोंथांमोना गुगोलाव होना नायबानो जाबाय बेयाव माने एसे जिखिनि दायाव आंनि गोसोबादि नङा नालाय आं गुगोलाव सार्च खालामनोसो आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों आरो नोंथांमोना गुगोलाव थांना नायबानो जाबाय आरोना जोंनि बुहुम आरो प्रिथिबियाव 195 काउन्ट्रि दं माने हादर दं जेनेखा चाइना इन्डिया आमेरिका अस्ट्रेलिया एसिया माने बेफोरबायदि गथा गथा गिदिर गिदिर हादर गासिबो प्रिथिबियाव बेयाव बेसेबांखिनि दं 195 काउन्ट्रि खिन्थु दायाव होनबावदों आरोना 195 काउन्ट्रिनिफ्राय माने मोननै हादोरखौ माने नन मेम्बार होननानै बुंदों आरोना माने गैथ'वा होनदों आरो हलि सि स्टेट आरो बे जायगानि मुङानो जादों लाफा जायखौ होनो दा पेलेस्टिन ओमफ्राय दा बे मोननै माखासे जायगाखौ गारनानै दोनथ'नानै माने गोमानाय जायगा होनना बुंनाय बादिबो जायो आरो बेखौ बार बख'बा 193आ फिक्स बेफोरबायदिबो आरो माने गोनो गोथो आरो बे काउन्ट्रिया माने काउन्ट्रिया लाजानाय बा लाजायै बेफोरबायदि अबस्थायाव दं आरो बेयो बेखायनो दा 195खौ फिक्स होनो ना 193खौ फिक्स होनो दा बिनि गेजेरावनो दं आरो दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामबानो जाबाय दा बेखिनियामोन नोंथांमोननिसिम आं सानडे कमेन्ट लाना फैनो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइकजों लोगोसे जायफोर गोदान फैदों साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो अल बेलाइकन दाबाय नाला आरो गोदान भिडिअ नोंथांमोना मोननो थाखाय आरो नोंथांमोना जेसेबां सापर्ट होयो आं बेसेबांनो नोंथांमोननि थाखाय बाय बाय